যতনা হামবাই যত বাইরে গোনাं যতনা আনি পক্ষ থেকে তাই ব্যক্তিগত পক্ষ থেকে হামবাই এফারো তাং মলাই মহারাজা আচাইমানি সালनो जों दिनै बा सेमानो सिमिया जों ट्राइबेल एप्रिसिएशन तथा टिउकेएस आगेबो जों खाय फायो तामखौ माहाय सुति गुसर खायजे बागै जों अनेक समय सुति नाय मा खायो अनेक समय न बिसिङो मा खायो अनेक समय बाजा लायै हायना একটা नियम हिसाबै जों तुबो बनबाद जों बनो माने बाराय तामखे जों बनो सरकारि भाबे गुसर खायनायनि बागै इदिनो आरो रेकर्ड दङ जों जे सिपिएमनि 25 বছরनि আমलाव जों प्रत्येक বছराव जों मेमोरेन्डाम सामिटखौ फायो এবং 2018 যখন বিজেপি फायगा आफोरबो जों हायनो हाय जों सामिटखौ जेवनो सरकार भाबे गुचित खायदि हायनो के 2018 যখন गुचित खायके जों ते बुखा गुवार खायि अब হয়তো जों तेके सिमिया বিভিন্ন एनजिओ বিভিন্ন হয়তো সংস্থা বন খাयगोना हायबो जोंबो खायबा जों ते बुखा गुवार खायफोर जों मरो एकदम सर्ट टाइम जों पारमिशन माने जों सेमन हायनो हगो खायका एके ताकलायबो जों खाय दङ এবং খাই दङ दाबो तामकेबा বিশেষ के चिनि तै वीआईपी ने जों तुबना मुजुं माने पिया जों वीआईपी ने तुइ माने বিভিন্ন জায়গাও सारा त्रिपुरा जग जतन माने प्रोग्राम सेट थांबाय जों आबनो जों दुइ फेन संमुलिया चिनि जे एमडीसी मेम्बार गरम गोनां रविन्द्र देबर महाशय बनो तुबि जों जाति मासलायखा एके जों हामबाय मायफारो जों ताइबो अमाय खायै शुधु माने संगठन भाबे बा अर्गानाइजेशन भाबे खायै नक नक जान्जर न नक सान महाराज न बनो जदि न पालाय दं हांके ताइबो का हामनाय नै जों खाखायो एवं जों कय तामके तैकिसा आनि कय मुंखा हाय अब माने स्टेट लेभेल तो यवै नेशनल लेभेल सान गुचित खायतों नै जों सरकार बाहादुर थाने जों बेस्ट थाय ट्राइबल तासा जरतै अबाय पालाय माने नरक खखम ददम हिसाव नक बुरुम बुरुम जतनि बखावनो थिंनो दङ किन्तु तिनि कबुनि रग जेमन नेताजी गान्धीजी आबाहाय रग पालाय माने के गोबां मा लामाव अंखरै बा करक फुनुगलाय मुंर गारियाव आसुगै जे फुनुगलाय लांलाय माने र बा रेली र खालियो दरखा तामुङै जेहेतु टिउकेएस मोटामोटी साखिरि खानि रग संगठन रांखौसेव दंनानि क अबाहाय रग खालिनि वान समुत दं एक्चुअली जों अब चिनि वान समुत दं माने ताकलाय जों खायनो नै किन्तु अब जों पारमिशन मानन बागै जों 11 माने टेक्निकली किसा प्रब्लेम दङ जों 11 हावर जों पारमिशन मानसु कायसा आसक थाय कायसा सेटल खायनो बागै तो पारमिशन नांगौ आ जे जागानि सिङाव हयतो जों हयतो रिले खायनो बागै तो कायसा जागा नांगौ आ जागा पारमिशन बागै जों लेरि थां बागै जों अब खायनो जों हयतो परवर्ती समय बा फाइने बिसु जों बनो गाहाम रिले खायो प्रत्येक डिभिजनाव जों रिले खायनो बागै जों साइटकनाय एवं जों सागलाय दं